निश्चय जोङो दिनै जोंनि मोनब्रै ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियन जेरै अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियन, अल राभा स्टुडेन्ट्स इउनियन, गार' स्टुडेन्ट्स इउनियन, बड' नेशनेल स्टुडेन्ट्स इउनियन जों मिलायनानै दिनैहाय जाहाथे CIT-आवहाय जों दिनै सफैदों। जोंनि मेन CIT-आव सफैनायनि जाहोना जाहैबाय जिहेतु जोंहा दिनै जयेन्टलि मोनसे मेम'रेन्डाम जों बानायदों जायखौ जोङो जोंनि CIT-नि समस्याफोरखौ लानानै जोंहा दिनै दिल्लीयावहाय जोंनि मिनिस्ट्रि अफ एजुकेसन गभर्नमेन्ट अफ इन्डिया मानगोनां धर्मेन्द्र प्रधान बिथांनो जोङो दिनै दैथायहरनाय जादों। दा बेनि थ्रुयै जोंहा दिनै CIT-नि जि समस्या बे समस्याया गोबां समनिफ्रायनो जोंनि थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो जितु BTC CIT-खौ जि डेभेलपमेन्ट जि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट जानांगौमोन, जि दिनै एकाडेमिक सेक्सनाव डेभेलपमेन्ट जानांगौमोन आरो माखासे डिपार्टमेन्ट्स लाबोबावनांगौमोन आरो बेनि गेजेरजों दि जोंहा CIT-आ मोनसे डिम इउनिभारसिटि जाबायमोन जितु आपग्रेड जानांगौमोन बे जिनिसा दिनै जानो थाङाखै। दा CIT-आव गोबां जेंना आरो जेंसिखौ दिनैहाय जों रिपर्टखौ मोनबाय थादों जाय जोंहा दिनै बर्ड अफ गभर्नर्स जोंहा CIT-नि जोंनि चेयारमेन बिथाङाबो दिनै नागपुराव थायो। बिथाङा दिनै बोराय बैसो जाबाय, गोबाव समजों खेबसे फैयो आरो बेजों लोगोसे जोंहा डिरेक्टर अफ CIT बिथाङा दा एडिशनेल चार्ज हिसाबै दङ। दा बिथाङा NIT गुवाहाटीनिबो सासे डिरेक्टर, बेयावहाय एडिशनेल CIT-नि एडिशनेल चार्ज हिसाबै दायथ' लादों। खुनु बेयाव पार्मानेन्ट डिरेक्टरबो गैया आरो पार्मानेन्ट रेजिस्टारबो गैया, इनचार्ज रेजिस्टार हिसाबै दङ। दा गोबाव सम बिदिनो CIT-आ दिनै जालांबाय थादों आरो बेनि गेजेरावहाय दा CIT-नि गेजेराव माखासे जि मावनांगौ डेभेलपमेन्टनि जि प्रसेस जानांगौमोन बे जानो थाङाखै। दा बेवहाय जोंहा गोबां माखासे जेंना आरो जेंसिबो फैदों, माखासे ग्रुपिजमबो फैदों जिहेतु जोंनि थागिबि जोंनि बेयाव साख्रि मावग्रा बिथांमोनखौ नासयनाय, बे बाहेरानिफ्राय फैनाय बेफोरबादि गोबां जेंनायाबो जानो थांदों आरो बेवहाय जोंनि गेजेरावनो जोंनि मानसिखौ जे होखारनाय, जोंनि मानसिखौ माबानाय बे जानानै फैबाय थादों। जिहेतु जोंहा जोंनि जे BTC-आ मोनसे BTC एकर्डनि मोनसे फिथाइ आरो बे CIT-खौ जों गोबाव सोमावसारनायनि गेजेरजों जोंनि जोहोलावजोफ्रा बेसेन गोसा थैखौ बावसोमनानै बे CIT-खौ मोननाय जादों आरो बे CIT-आ जे 2003नि BTC गोरोबथा मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टनि गेजेरजों बियो मोनसे दिनै मोगथां महर मोननो हादों। दा बेवहाय मा जाहैबाय जोंनि CIT-नि जि मोनसे इन्स्टिटिउटआव जाय बिथांमोना दिनै चेयारमेन हक, डिरेक्टर हक, रेजिस्ट्रार हक, इनचार्ज बिथांमोना दङ, बिथांमोना जे BTC-नि टार्म्स एन्ड कन्डिसन बादे जितु BTC शिडुलनि जे BTC एकर्डनि स्पिरिट बादे नैबे CIT-आ दिनै सामलाय जानांगौमोन, नाथाय बे जिनिसा दिनै सामलाय जानाय जायाखै आरो BTC-नि जि क्लजेसफोरनि जे एकर्डनि क्लजेसफोरनि बादे जे सिस्टेमाव BTC-आ दिनै CIT-आ दिनै माने एडमिनिस्ट्रेसना सामलाय जानांगौमोन, बे जिनिसा दिनै मा जाहैबाय दिलुट जानो थांगासिनो आरो बे जिनिसखौनो जोंनि आसामनि माखासे जोंनि बिरोधि बिथांमोन आरो बाहेरानिफ्राय फैनाय माखासे प्रफेसार्स हक, एडमिनिस्ट्रेटर्स हक बिथांमोना लोगो नांनानै बे जिनिसखौ दिनै फोजोबस्रांनायनि षड्यन्त्र पलिसिखौ लादों, थानो नागिराखै। खिन्थु बे जिनिसा ओरैबायदि रोखा दे BTC गोरोबथा समावहाय बे CIT-खौ NIT नङाब्ला दिनै IIT-नि मोनसे माबायावसो लाबोनायनि चान्सेस लादोंमोन। खिन्थु जोंनि बै समनि सिगनेटारिस बिथांमोन बुद्धिजिबि बिथांमोना मा खालामबाय, बे CIT-खौ लाबोआब्ला बेलेग लाबोयोबा NIT हक IIT हक बे जिनिसा जोंनि बर'फोरनि कन्ट्रलाव थानाय नङा एबा जोंनि BTC-नि कन्ट्रलाव थानाय नङा। दा बिनि थाखायनो बिथांमोना बैखौ लायालासिनो बेखौ लाबोदों CIT-खौ। नाथाय दिनै बे जायखौ जों साननानै CIT-खौ लाबोदोंमोन बिनि उल्थायैसो माने बै जि सानदोंमोन NIT-खौ लाबा जोङो दिल्लीनिफ्राय कन्ट्रल खालामजागोन, बाहेरानिफ्राय कन्ट्रल खालामजागोन, जोंनि लकेल गभर्नमेन्टआ दिनै हल्ड थानाय नङा, नैबे जिनिसासो प्रेक्टिकेल रियेलिटियाव फैगासिनो दं। दा बिनि थाखायनो मा जाहैबाय बे जिनिसखौ जों होबथानो थाखायब्ला जोंहा दिनै जों मोनसे मेम'रेन्डाम जोंना गभर्नमेन्ट अफ इन्डियानि एजुकेसन मिनिस्टार धर्मेन्द्र प्रधान मानगोनां बिथांनो जों मोनसे मेम'रेन्डाम होदों। बेवहाय जों इमिडियेटलि बिथांखौ जों खावलायदों दे जोंना चेयारमेना इमिडियेटलि सोलायनांगौ आरो डिरेक्टरखौ गोदान गायसंनांगौ आरो रेजिस्टारखौ गोदान लाबोनांगौ। मानो होनोब्ला थांनाय जोंना नैबे CIT-खौहाय जोंनि मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट BTC 2003नि एकर्ड बादे जिहेतु जोंहा BTC-नि चिफ नङा होमबा बिथाङा दिनै CIT ससाइटि बिनिनो प्रेसिडेन्ट जायो आरो एजुकेसन EM हिसाबै मेम्बार जायो। दा बेवहाय हायेस्ट मेकिं डिसिसन बडि, दा बेवहाय दिनै
मानगोनां BTCनि दानि चिफ हाग्रामा महिलारि सारा प्रेसिडेन्ट हिसाबै दा बेयाव गसंबाय। दा बिथाङा जेब्ला चार्ज लादों जों रिपर्ट मोन्दों दे मोनसे मेम'रेन्डाम चेयारमेननो दैथायहरदोंमोन MLनि थ्रुयै। नाथाय बिथांमोना मोनसे रिप्लाइ होदों नेगेटिभै, जिहेतु दा गावनि देहानि समस्या, बोराय बैसोनि समस्या आरो बेजों लोगोसे गाव एक्सिडेन्टबो जादों, गतिके गावनो मास मोनथाम टाइम नांगोन, अब्लासो गाव CITआव डिसिसन लानो हागोन। दा बेवहाय जों सिन्था खालामदों बे गाव चेयारमेना गावनि पार्सनेल प्रब्लेमनि थाखाय गाव 3 मान्थ्स गाहाम लायोब्ला बे जोंनि लुकआव नङा, बे गावनि पार्सनेल मेटार। खिन्थु CITआ दिनै फांसन जानांगोन। CITआव दिनै गोबां जोंनि लकेलनि गथ'फोरल' नङा, बाहेरानि दस्रा स्टेटनि गथ'फ्राबो फरायफैयो। मोनसे ट्रास्ट, मोनसे फोथायनाय दं। आरो बेयावनो गोबाङानो दिनै हायेस्ट माने इडुकेसन लानानै सोरबा इन्जिनियार जाबाय, सोरबा प्रफेसार जाबाय, सोरबाया दिनैहाय माखासे गिदिर गिदिर अफिसार्सफोर जाहैबाय। दा बे बेलायावहाय दिनै जोंनि CITनिनो हायेस्ट डिसिसन मेकिं बडि CIT ससाइटिनि प्रेसिडेन्टनि दिनै बिथांनि जि अर्डार बेखौबो बिथांमोना दिनै रेसपन्स होआखै। अब्ला दिनै CITआ दिनै मोनसे बिराद गाज्रि मोनसे माबायाव थांगासिनो दं। गतिके बेफोरबायदि समस्याखौ दिनै समाधान खालामनो थाखायनो जों दिनै मेम'रेन्डामखौ जोंना एजुकेसन डिपार्टमेन्ट गभर्नमेन्ट अफ इन्डियानो जों दिनै दैथायहरनाय जादों डिरेक्टरनि थ्रुयै। ओमफ्राय जोङो दिनै BTC गभर्नमेन्टखौ मानगोनां BTCनि चिफ आरो मानगोनां एजुकेसन मिनिस्टार BTCनि आरो आसामनि एजुकेसन मिनिस्टार बिथांमोनखौ जों खावलायदों जिहेतु बिथांमोना CITखौ गोख्रों भाबै नोजोर होयो आरो 2003नि स्पिरिट बादे जे CITखौ लाबोदोंमोन, बे स्पिरिट बादे बिथांमोना दिनै बेखौ बिनि क्लजेस बादे आयेन भाबै सामलायनानै जाहाथे जोंनि CITनि गथ'फ्रा दिनै मोनसे एजुकेसनखौ लानो हायो, सोलोंथाइखौ लानो हायो। आरो बेजों लोगोसे जिहेतु जोंनि CITनि इनफ्रास्ट्राक्चारफ्राबो दिनै डेभेलपमेन्ट जायो आरो बेजों लोगोसे गोदान डिपार्टमेन्ट्सफोर बेफोरबो बारायनो हायो। आरो जिहेतु डिम इउनिभारसिटि जाखाबाय, बे डिम इउनिभारसिटिखौ टटेलि इमप्लिमेन्टेसन खालामनो हायो। बेनि थाखायनो जों बिथांमोनखौ खावलायदों। जिहेतु जोंहा दिनै BTC CITआवहाय गोबां माखासे अफिसार्सफोर दं बाहेरानिफ्राय फैनाय, बिथांमोना दिनै गावसिनि पार्सनेल बेनिफिटनि थाखाय गोबां खामानि मावदों आरो बेयाव ग्रुपिजमबो जानो थांदों। आरो जोंनि बिरोधि बिथांमोनाबो दिनै बेयाव बाहागो लादों जोंनि आसामनिफ्राय आरो बाहेरानिफ्राय लोगो नांनानै जोंनि मानसि, जोंनि जि अफिसार्सफोर दं, प्रफेसर स्टाफफोर दं, बिसोरखौ बिथांमोना गोबां नेग्लिजेन्स खालामदों, गोबां नासयदों आरो बिथांमोनखौबो दिनै होखारदों। आरो दिनै बुंनो थाङोबा जोंनि दाख्लै डिरेक्टरनि जाय पार्सनेल सेक्रेटारि बिथांखौ जे जोंहा BTC गभर्नमेन्टजों रिपर्ट हरनाय, दिनै चेयारमेननो रिपर्ट हरनायखौ माखासे अफिसार्स बिथांमोना दिनै बोखारदों चेयारनिफ्राय। दिनै बेफोरबायदि बिराद दुखुनांथाव आरो लाजिथाव। आरो बेफोर सिरियास इस्यु। दा गोबां जेंना जेंसिया दिनै बेयाव जानानै फैदों आरो बेफोरबायदि मोन्थायखौ सोर होखो, माबोरै मोनखो? दाना लास्ट 5 इयार्सनिफ्राय दिनै बेफोरबायदि जेंना जेंसिया जादों। जों बेखायनो जे लास्ट 5 इयार्सआव जोंहा दिनै मानगोनां BTRनि CM प्रमद बर' मानगोनां बिथाङा दिनै जि सामलायदोंमोन, बिथाङा जिसिम सामलायलांदों, बोरै सामलायलांदों, बे दा गोदान जिहेथु माने सिस्टेम फैबाय, गोदान गभर्नमेन्ट फैबाय, गोदान दिनै ससाइटिनि प्रेसिडेन्ट जाबाय। दा बिथांमोनखौ जोङो खावलायगोन दे बिथांमोना साबसिनै हामसिन BTCखौ दैदेनलाङो। मानो होनबा बियो जोंनि BTCनि गोबाव सम सोमावसारनायनि मोनसे प्रडाक्ट, बे मोनसे जोंनि इन्सटिटिउट। बेयावहाय जोंहा दिनै गोबां जोंनि गथ'फ्रा गोबां सिमां दं, इन्जिनियार जानायनि, प्रफेसर जानायनि, गोबां अफिसार जानायनि। बेनि थाखायनो दिनै CITखौ जोङो मानगोनां BTCनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों गोख्रोङैनो खावलायो दे इमिडियेट मोनसे मिटिं लिंनांगौ आरो गोदान चेयारमेन आरो डिरेक्टर आरो रेजिस्टार गायसननायनि पलिसिखौ लानांगौ। आरो CITआवहाय सोरबाफोर दिनै काराप्टेड माखासे इलिगेल ग्रुपिजम बानायनानै बेफोरबादि जोंनि एन्टि ट्राइबेल जे माखासे सेन्टिमेन्ट डेभेलपमेन्ट खालामनाय, बिथांमोनखौ गोख्रों साजा होनांगौ। आरो 15 दिननि गेजेराव दिनै BTC गभर्नमेन्ट आरो गभर्नमेन्ट अफ इन्डिया दिनै बे CITनि सायाव गोख्रों भाबै नोजोर बोनानै जोंनि डिमान्ड बादे जों जयेन्टलि जि डिमान्ड होदों जों मोनब्रै फरायसा आफादजों, दा बे जिनिसखौ मावफुंनांगौ आरो चेयारमेनखौ गोख्रै इमिडियेटलि सोलायनांगौ आरो गोदान डिरेक्टर एपइन्ट खालामनांगौ आरो गोदान रेजिस्टार दिनै एपइन्ट खालामनांगौ। आरो नङाब्ला दिनै जोंनि CITआवहाय बेफोरबायदि जाबाय थायोब्ला
बे ससाइटिया बेफोरबायदि समयसा जेंना लाबोबाय थायोबा जोंनि फरायसाफ्रा दिनै खस्थ' मोनबाय थायोब्ला आरो दिनै इनफ्रास्ट्राक्चारफ्रा दिनै खुनु डेभेलपमेन्ट जायाब्ला आरो दिनैहाय जिहेतु डिम इउनिभारसिटि जाबाय बेयो दिनै मोगथां महर मोनाब्ला बे नाथाय जोङो कम्पेल खालामगोन डेम'क्रेटिक मुभमेन्ट खालामनो आरो बेयावहाय खुनु जों टलारेट खालामनाय नङा बेयावहाय जोङो गोख्रों भाबै सात्र हिसाबै जोंनि ससाइटिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय आरो जोंनि ओनसोलनि जोंनि फंबाय बिनानावमोननि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय जों ससाइटिनि थाखाय जों जेब्लाबो स्टेन्ड जागोन आरो जों मोजांनि थाखाय हास्थायगोन दा आङो खेबसेबो आसा खालामबाय आरो रिकुवेस्ट खालामबाय दे जोंना मानगोनां बिटिसिनि दैदेनगिरि बिथांमोना गोख्रों भाबैनो सिआइटिनि सायाव नोजोर होनांगौ आरो गोख्रों भाबैनो स्ट्रं डिसिसन लानांगौ गोजोन्थों नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो